साबस्क्राइब खालामोब्ला जोमै बसुमतारी सिलाराय इउटुब चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै लादो लोगोफोर। फ्रेन्ड्स गिबियावनो खुलुमलायबाय। आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो गासैबो मोजाङै दं होननानै। ओमफ्राय जोंबो मोजाङै दं आरोना मामि ने मामि ने। ओमफ्राय जों दायो बेरायनो थांनो नागिरदों आरो एसे। बेखौनो नायलांदोलाय लोगोफोर। नै गेलेगासिनो इयाव एकदमबारे बेरायनो थांनो नागिरदों जोंहा नै बिसिनाव। बेरायनो थांनि मामि मामि बेरायनो थांनि आयंनाव ने आयंनाव बेरायनो थांनि जों ने मा बेरायनो थांनायदों जोंहासो नै फै फै होनदे फै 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 ने माने बेरायनो थांनि आयंनाव होन देबा बेरायनो थांनि आयंनाव टाटा होनाब्रा दानो दाहायसो टाटा होनगोन ने माने। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। दायो थांबाय थानोसै नै एकदमबारे आगान सुरबानो मोननायसो नङाबो। लोगोफोर नै मोनफैबाय जोंहासो। नै लामाया जि बरियाखा मालाय फुलखौ जि आराम गायना होखादो। मानिला Robra. मा नामजों होगोन इखो? गोरिबनि अननाय इदिट बानायगासिनो। नायनाया देन्जार जाथारदों नै थारखायो। जोमलायना दं ने आसोला। गोजांदोहाय गोजांदो लोमजादो आङो। फैगासिनो नै लोगोफोर गोरिबनि अननाय सर्ट मुभि। बिसोरनि मोजां मोनलायनायखौ जों जेबो